फुङाव सिखारखांनाय लोगो लोगोनो आंहा मोनसे खामानि थायो बेनो जादों आंहा बेवहाय दाउ मानैसो दङ बे दाउफोरनो माने आदार होनांगौ दाना होनांगौ बेवहाय दाउ मानैसो दङ दायो फुंनि टाइम नालाय फुंनि टाइमाव माने मानसिफोरा जानानै दाउनो आदार होआबा माबायदि जानो नङा मानसियाबो जानांगौ दाउआबो जानांगौ दाउफोराबो थांना थानांगौ होमबानियासो माने लाइफआ माने दाफुंजागोन बिदिनो स' दायो दाउफोरखौ हगारनानै दाना होनो नागिरदों दाउ बेनो दाउआ र' बाबाफोर लासै दायो दाना होदों बेखिनियानो आंनि दाउ मानैसो माने अन्थाव बाथाव दाउ बिसोरनो दाना होनि दायो दाना होखांनायनि उनाव जेखिनि खामानिफोर दङ आंनि जेफोर खामानि मावनो गोनांफोर दङ बेफोर खामानिफोरखौ मावलांगोन बेखायनो आङो सिगाङाव दाउनो दानाखौ होग्रोयो फुङाव सिखारनायनि उनावहायनो आङो दाउफोरनो दाना होयो गासै 56 55 बेफोरबायदि दं आरो दाउआ बेवहाय गासै दाउला दाउजो माने बेयो बिदैनि थाखाय नालाय बेवहाय बांसिनै दाउजो दङ। हेलो फ्रेंड्स आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आई लाभ अबंसा स' गोबां गोलाव समनि उनाव दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथिफैदों गोबां गोलाव सम जाबायमोन बिदि ब्लग लाबोया कन्टिनिउ खालामिया स' दिनै नोंथांमोननि सेराव फिन खेबसेबाव आङो नुजाथिफैदों आरो ट्राइ खालामगोन जे दिनैनिफ्राय कन्टिनिउ ब्लग लाबोनो दिनै आङो दायो थांनो नागिरदों जोंहानि आइजों जोंहानि मादारजों बेजों मादारा थांग्रोबाय मादारजों लोगोसे दायो थांनो नागिरदों टांलासिम खुन्दुं लायनो जे आब'नि एसे जि सिलायनायनि माबा माबि लायनो गोनां दङ स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोबां गोलाव समनि उनाव फिन खेबसेयाव नोंथांमोननि सेराव नुजाथिदों स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो सापर्ट खालामलांबाय थागोन बिब्दियैनो स' जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदों स' लेट्स गो टु टांला स' लोगोफोर दायो जोङो जालुकबारियाव फैदों जालुकबारियावहाय जोंहा मादारा दख'ना लांनो मायबा दख'ना लांगोन हलसेल दखान दङ बेवहाय न'आवहायनो दङ बे नुहुरदोंना गोजौ बे गोथाङा बेवहायनो माने मोनसे हलसेल दखान दङ बेवहाय माने दख'ना लायदों आया स' नायहैनि जोंहा आइया दायो दख'ना नायगासिनो आगर गुबै दख'ना ना मा होनो आंथ' जेबोखौनो मिथिया दायो जोंहा आइया नागिरगासिनो माबे मोजां जागोन माबे समायगोन बेखौ नायगासिनो जोंहा आइया आरो बेनो जादों जोङो हलसेल दखानाव फैदोंमोन नालाय बेनो जादों दखान दायो जोंहा दख'ना लानाय जाबा मा लाखलायो हा मा लाखा गिदिर लाखाबाय थांदों हासुं दख'ना गांब्रै ओमफ्राय आगर गुबै गांसे दायो थांलायनोसै टाउनाव खुन्दुं लागोन ना खुन्दुं लायनो आरो माबा माबि लानो गोनां दङ स' दायो थांसै टाउनसिम दायो जोंहा खुन्दुं लानांगौ खुन्दुंखौ लाखांनाय खुन्दुंजों लोगोसे आरो माने आब'नि जि लानांगौ जिखानि लानांगौ बेखौ लानानै थांसै आइ खुन्दुंखौ बेखौनो लानोसैबा आया दायो जोङो मोनफैलायबाय बाजाराव जोंहा आइया बेजोंहाय माबानो ब्लेंकेट कभार नागिरगासिनो Hey, অলপ ভাল চাই দিয়ে দাদা So friends दायो जोङो न' मोनफैबाय आरो मेंबायबो दायो जोङो नायनोसै मा लाबखो नङा होमबा दे बाय मा लाबदो खुलि नै नुजानो लाजिलायो दख'नाखौ नायनो लायो दायो जों दख'ना नायगोन दख'ना मा लाबखो जों नायनोसै ना दायो जोंहा आइया दख'नाखौ दिहुनगोन मा लाबगोन नायगोन लाजिलायदों माने दिहुनोनो खम दामि ना बोरो आगर गुबै नै
आगर गुबैया नै बेनो दख'नाया आगर गुबै नैबे जादों जोंहा दिनै अमा बेदर खाद्य बेयो फ्रेन्ड्स दायो जोङो न'आव मोनफैबाय आरो बिदिनो बाजार खालामनानै मानानै दायो न'आव मोनफैबाय आरो बिदिनो दिनैनि बे शर्ट ब्लगखौ एसेनो फोजोबनो सानबाय जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौ मिजिंथिनायजों लोगोसे आंनि बे ब्लगखौ एसेनो फोजोबबाय स' बाय लोगोफोर इयुनाव लोगो मोनफिनगोन